हेलो फ्रेंड्स बरायबाय नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि डिबि ब्लग्स यूट्यूब चेनेलावहाय दा नोंथांमोननि थाखाय आङो माखासे गुड निउज इम्पर्टेन्ट आपडेट्स बिग निउज लानानै फैदों लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान फैदों नोंथांमोना अननानै चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय जाहाथे बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना गोदान गोदान आपडेट्सफोर मोननो हायो। दा जोंहा बिटिसि आवहाय बुंनो थाङोब्ला लोगोफोर थार्ड ग्रेडनि नन टेक्निकेल 372 टा पस्ट अफलाइन एप्लाइ बिटिसि आवहाय सोलिगासिनो दं नङा होमबा लोगोफोर। दा गोबां मानसियानो एप्लाइ खालामबाय आरो गोबां मानसियानो एप्लाइ खालामनो मोनाखिसै। दा मेक्सिमामानो एप्लाइ खालामबाय आरोखि ना, ओमफ्राय मिनिमामफ्रा एप्लाइ खालामनो मोनासै। दा जोंहाथ' एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआहाय 20 नभेम्बरावनोमोन नङा होमबा लोगोफोर। दा गोबां मानसियानो एप्लाइ खालामनो मोननाय नंला नामा, एप्लाइ खालामनो मोननाय नंला गोनदां बेबायदि साननानै थादोंमोन आरोखि। माने गोसोआवहाय दुखु मोननानै थानाय बायदि जाबाय आरोखि माखासे मानसिफ्रा। दा IPO आरो सालान गोबां मानसियानो गोबां होंगो दोंगो मानसि बिहिर बिनि थाखाय मोननो हायाखैमोन, लानो हायाखैमोन। दा बेखौहाय नोजोर बोनानै जोंहा CSB सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआहाय जोंहा एक्सटेनसन खालामना होबाय आरोखि ना। जोंहा 20 थारिखखौ बारायनानै 25 थारिख नभेम्बरसिम लास्ट डेटखौहाय एक्सटेन्डेड खालामना होबाय आरोखि सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआहाय। दा नोंथांमोना जायफ्रा एप्लाइ खालामनो मोनाखैमोन नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लालायहैफिनबानो जाबाय। फैबाय थानाय नभेम्बर मासनि 25 बावसो जोबगोन आरो बे ग्रेड 3 नि बिटिसि साख्रि अफलाइन एप्लाइ 372 टा पस्टआहाय। दा नोंथांमोना आपडेट्सखौ मिन्थिबाय नङा होमबा लोगोफोर। आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थाहरनाय जाबाय। दा नोंथांमोनहा बयबो गोसोआव गोजोननाय मोनसिगोन नङा होमबा लोगोफोर। मानो होनोब्ला जायफ्राहाय एप्लाइ खालामनानै लानो हायाखैमोन, एप्लाइ खालामनो टाइम मोनाखैमोन, नोंथांमोनहा एप्लाइ खालामनानै लानो हाफिनसिगोन आरोखि। दा बयबो एप्लाइ खालामनानै लालायफिनबानो जाबाय। जोबोद मोजां खौरां नङा होमबा लोगोफोर। दा बयबो एप्लाइ खालामनो मोनसिगोन। दा आं माखासे बिनि नटिसखौहाय आङो स्क्रिनाव देखायलांगासिनो दङ। नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो आं जोबथारनायाव मोनसेल' खावलायहरनो सानदों लोगोफोर, दिनै ग्रेड 4नि 193 था पस्ट जोंहा दंमोन नङा होमबा लोगोफोर, बिटिसि आव ओंखारदोंमोन। दा बेबो अफलाइन एप्लाइआनो जादोंमोन। जोंहा CSB सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआहाय जोंहा अफिसियेल साइटखौहाय हगाराखैमोन। दा जोंहा सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआहाय CSB आहाय अफिसियेल साइटखौ हगारबाय आरोखि। दा बेवहायनो गासैबो माबाखौहाय मोनजोबनो हासिगोन आरोखि ना लोगोफोर, गासैबो नटिसखौहाय बेवहायनो एडमिट कार्ड गासैबो मोनजोबनो हासिगोन, लासै लासैनो मोनलांजोबनो हासिगोन फारि फारि। दा नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौहाय। दा दिनै जानो थांगासिनो दं एबा दिनै जागायजेनबायानो। बुंनो थाङोब्ला जोंहा बाक्सा, उदालगुरि बेनिफ्राय तामुलपुर डिस्ट्रिक्टनिया जेनेबा 21/22 टेस्ट बे थारिखआवहाय दं आरो। ओमफ्राय जोंना क'क्राझार चिरां डिस्ट्रिक्टनियाहाय 27 निफ्राय 28 बे मोननै डेटनि गेजेराव गोग्लैगोन आरोखि नङा होमबा लोगोफोर। दा दिनैनिफ्राय स्टार्टिं जाबाय। दा टाइमा 10थानिफ्राय जोंहा 5टा PM आरो बेलासिनि। दा नोंथांमोनहा इन्टारभिउ बाइबा अरेल टेस्टखौहाय मोजाङै मोजां हैलायबानो जाबाय बयबो। दा लेंगुवेजआ माजों जागोन होनब्ला जोंहा गावबागाव लेंगुवेजजोंनो जोंहा इन्टारभिउखौहाय होनो हागोन आरोखि, रायज्लायनो हागोन गावबागाव लेंगुवेजजों। दा नोंथांमोनहा ट्रेडिसनेल ड्रेस होननानै बुङोबा जोंहा ड्रेसखौहाय गावबागाव ट्रेडिसनेल ड्रेसखौहाय गानलांबानो जाबाय। जेनेबा ST फोरनाहाय जोंना जेनेबा दख'ना, सादोर, जोमग्रा, आर'नाइ बेफोरखौ गानलांबानो जाबाय। आरो नोंथांमोनहा
मेल केन्डिडेटफोराहाय जोंहा टि सार्ट गानलांबानो जाबाय आरोखि ना लोगोफोर। दा बेनोमोन माखासे आपडेट्सआ। नोंथांमोनाथ' बे भिडिअनि गेजेरजों मिन्थिबाय नङा होमबा लोगोफोर? थ' लोगोफोर बिदिबा नेक्स्ट भिडिअजों लोगो मोनबावगोन। लाभ इउ अल। थेंक इउ फर वाचिं। बाय बाय एन्ड टेक केयार।